दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि बे दाबि बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गोदान दिल्लीयाव मोनसे लामानि बिमुं होनाय आरो स्टेचु गायसननाय बे दाबिखौ मान होनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि थांखि आरो डिसिसन बायदियै मैया जोंनिसिम मोनसे खौरां सफैदों जे लाला लाजपत राय मार्ग कैलाश कल'नियाव थानाय जि मेन रडनिफ्राय जागायनानै इउ टार्न लानानै आरोबाव लाला लाजपत राय मार्गआवनो ओंखारहैफिनगोन गुबुन मोनसे दिगजों। बे लामानि मुंखौ लाला लाजपत राय मार्गनिफ्राय जागायनानै आरो बे रडआवनो कानेक्टिं जानाय इउ टार्ननि बे इउ शेपनि जेराव बड'लेण्ड हाउसआबो बे साखाथियावनो दङ, बे लामानि मुंखौ बड'फा इउएन ब्रह्म मार्ग बिमुंजों होनो थाखाय भारत सरकारा एप्रुभेल होबाय आरो लोगोसेनो बेयाव बड'फानि मोनसे मोजां स्टेचुबो गायसननाय जागोन। खोब खम समनि गेजेरावनो बिनि बेखेवनाय आरो गायसननायनि खामानिया जागोन होननानै भारत सरकारनिफ्राय मिथिहोनाय जादों आरो बेखायनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि जानानै जोङो साबायखर आरो धन्यबाद बावदों। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव पिजिडिसिए, डिसिए, सीसीए, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, सीसी प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।